दा जोंनि बे जि आइ टेक मोनलायनाय नङा होमबा बेफोरबायदियावहाय माने बेफोरबायदि मोनसे पलिटिक्स माबाखौहाय सुजाबफानानै आगर एरनाया एसे मोजां साबजानाय जायासै आरोखि बियो जोंनि माइनास पइन्ट मानसिफ्राथ' लुबैयो माने इसेबां हायो इसेबां साबसिननिफ्राय हामसिन डिजाइनार बांसिन ओंखारबाय नालाय माने गावबो बयबो इउनिक इउनिक खालामनो लुबैयो नाथाय बेवहाय मोनसे पलिटिकेल माने गाब होनाया माबा जाया आरोखि मोजां जाया आरोखि नोङो डिजाइन खालामनो गोसो मा रोखोमनि डिजाइन खालामनानै हरमोन नङा होमबा सोरबा मानसि गिदिरनो गानहोयो ना मायो नाथाय बे मोनसे जानाखि जि आइ टेक मोनलायनाय आर'नाइ नङा होमबा दा बेवहाय मोनसे माबा जायो आरोखि बेयो मोनसे हारिनि नङा होमबा आर'नाइया मोनसे हारिनि गोथारथिखौ सिनायथि होनाय जायो आरो बेयो मोनसे बर' हारिनि बर' जाथिनि माबासो आरोखि लासै लासै बेवहाय फामि बिबार बुजाबलाङोब्ला आरो बायदि बायदि माबा इउ पि पि एल सिगनाल लिरोबा लासै लासै बैफोर आर'नाइनि कास्टमाराबो खम जालांगोन दखानफ्राव टाउन सहरफ्राव माने बै आर'नाइखौ बायनो बाग्रा जालांगोन मानो होननानै बुङोबा जोंनि काउन्सिलनि एरियाफ्राव गोबां माने इउ पि पि एल सापर्टार बि जे पि सापर्टार बि पि एफ सापर्टार कंग्रेस सापर्टार बेफोरबायदि थायो दा आर'नाइखौ खुद बेफोरबायदि खालामोब्ला माने मोनसे पलिटिकेल इसु जाहैयो आरोखि बिराद गिदिर इसु जाहैयो जायनाखि जाय आर'नाइया खुनुरुखुम खस्थ' मस्थ'यैहाय जोङो माने जि आइ टेक मोननो हादों आरो जाय आर'नाइखौहाय माने बाहायनानै दिनैसिमहालागैबो जोङो लाबाय थायो आरो बर' हारिखौ सिनायथि होनायाव आर'नाइ जानाखि नैबे फालिनिबो गोहोम बिहोमा दङ बै आर'नाइ बिहु फालिखौनो दिनै बबेनिफ्रायबा गुरब्ला गुरथा मैया दाख्लैसो फैलाबायनानै गाज्रि गाब होयोब्ला गाज्रि आगर एरनानैहाय माने गाज्रि आब्रुथि गैयै थासारि सोमजिहोयोब्ला दा बे मोनसे साबजाथाव बाथ्रा जाया आरोखि दा बेनि थाखायनो कुइक माने बिनि सायावहाय एक्सनाथ' लानांगोन नङा होमबा जोंनि माहारियारि आफादनि जानाखि डिफेन्डार बिथाङाबो माखासे बाथ्रा बुंखाबाय दा एक्सुवेलि गोबां रोखोमनि गाब होनो हायो बेवहाय नङा होमबा नाथाय बेवहाय माने पलिटिक्सनि मोनसे माबाखौहाय नाम सुजाब जाया आरो बेवहाय मोनसे पलिटिक्सनि माबाखौहाय बिबारफोरखौहाय होदेरनाया एसे गोरोन्थि जायो आरोखि दा एक्सुवेलि बेखौहाय बयबो मिथिखागौ बुहुमनि मादावनो आर'नाइया मोनसे बर' जाथिनि नेरसोन आरो बर' जाथिनि गोथारथिखौ फोरमायनाय जायो आरो बेजोंनो बर' जाथिया आर'नाइजों मान बावो आरो बर' हारिनि मोनसे ट्रेडिसनेल बियो लाग्रा फालि होननानै आर'नाइखौ बयबो मिथिखायो नाथाय नैबे खेथ्रआवहाय जुदि सिगां समावहाय माथो बेवहाय फामि बिबारनि सिगनाल गैयामोनब्रा होननानै माने फ्रान्स रासिया थाइलेण्ड हंकं जापान सिंगापुरफोरनि मानसिफ्रा फैफ्रांबायोबा आरोखि आर'नाइयावथ' सिगां आं बेफोरबायदि फामि बिबार नुवाखैमोन आरो इउ पि पि एल लिरनाय नुफेराखैमोन नै बेफोरबायदि सानगोन आरोखि दा एक्सुवेलि तुरन्त बे समावहाय माने एक्सन लानांगौ आरो बैफोर जिखिनि इउ पि पि एल लिरनाय दं आरो बि जे पिनि जानाखि फामि बिबार सुनाय दङ बेखौहाय माने टटेलि माने सावजोबनांगौ आरोखि दा एक्सुवेलि मानो होननानै बुङोब्ला नोङो फैबाय थानाय भबिस'आवहाय लासै लासै स्प्रेड जालांनानै बेफोरबायदियाव माबानानै गाज्रि गाज्रि माने पिक्सारफोरखौबो आर'नाइफ्राव एड खालामनो थाखाय माने माखासे सुबुंफ्रा सुलु लागोन आरोखि दा जाखिनि नुदों बेफोरनि सायावनो एसे एक्सन लादावाब्ला दा जोङो गोबां खेथ्रआवहाय माने जि आइ टेक मोननो थाखायबो बिराद खस्थ' खालामनांगौ ओरैनो नोंथांमोना नुनायावहाय माने खस्थ' मोननाय नङा बायदि मोनगोन आरोखि जि आइ टेक मोननो थाखायबो माने बै जाथि हारिनि गानग्रा नंगौना नङा आर'नाइया बै जाथि हारिया बेखौ बाहायोना बाहायमारा बियो मालायनिसो कपिकेटेड नामा आरो बै हारिया मालानिफ्राय थाबोनाय मालानिफ्राय जाबोनाय लोंबोनाय बै जाथि हारिनि अरिजिनेल नंगौना नङा आर'नाइया बैखौहाय मोनसे लिस्ट बानायनानै सार्टखौ थिखोबावनांगौ जायो आरोखि आपल'ड खालामबावनांगौ एप्लाइ खालामबावनांगौ एप्लाइ खालामनानै जानाखि भारत सरकार आसाम सरकार भारत हादरनि हम मिनिस्टार बिथांमोना माने रिभिउ खालामजोबो आरोखि माने रिचेक खालामो रिचेक खालामनायनि उनावसो जानाखि एप्रुभ मोनो जे जानाखि बै जाथि हारिनि मार आर'नाइया नङा होमबा बै अनला ओंख्रिया बै जाथि हारिनि मार बै नारजि मेवाया नारजि अमा बेदरा बैसोर जाथि हारिनि बार होननानै जि आइ टेकखौ बिनिफ्रायसो लासै लासै प्रसेसिंनि दारैसो प्रसेसआव थानानैसो लासै लासै जि आइ टेक मोननाय अबस्थाया जायो नाथाय बेखौ मैया दाख्लैसो फैनानै गुरब्ला गुरथा बेफोरबायदि माने फामि बिबार खालामफैयोब्ला लासै लासै इउ पि पि एल नि सिगनाल खालामफैयोब्ला बेयाव खुद माने मोनसे पलिटिकेल हान्जायाथ' लाजिनांनाय बिराद माइनास जायो आरो बेजोंनो लोगोसे दा इउ पि पि एल आ एसे मोजां अबस्थायाव खामानि मावबाय थादोंमोनब्लाबो इउ पि पि एल खौ हथात करि माइनास खालामनाय अबस्थाया जादों आरोखि माइनास खालामनायजों लोगोसे बर' हारि बर' जाथिखौबो मोनसे लाजि फोनांनाय अबस्थाया जादों आरोखि मानो होननानै बुङोब्ला दिनैथ' जोङो माने आसामनि सिङावल' सिनायजानाय होनजायो भारत हादरनि सिङावनो खना खनला जों सिनायजायाखै नाथाय आर'नाइनि दारैसो बर' जाथि बर' हारिया सिनायजादों दा बै खेथ्रआवहाय गुबुन माबाफ्राय कान्ट्रिनिफ्राय भुटान माने जापान सिंगापुरफोरनिफ्राय फैबाय बायोब्ला बा आर'नाइया माथो इउ पि पि एल लिरलायनाय बा आर'नाइयाव बिराद मोजां माथो फामि बिबार माबालायनाय आरोखि सुथाबलायनाय बेफोरबायदि सानलांगोन दा एक्सुवेलि जाय मानसिया मिथिखाग्रा बेथ' साननाय नङा नाथाय जोंनि बर' जाथिखौहाय
माने खम अबस्थायाव सिनायो नालाय दासिमबो दा बेखायनो बैफोरबायदिखौहाय माने स्प्रेड खालामदावनो नाङा आरोखि दा बेखौ स्प्रेड खालामलाङोबा लासै लासै फामे बिबारखौ थानानैनो जुदि मोजां मोनदावनाय नुदोंब्ला नेक्स्ट एगेन आरो बै खामानिखौनो माने गुबुनाबो मावनायनि चान्स थायो आरोखि दा बेखायनो जोंथ' मिथिखाबाय नङा होमबा जि आइ टेग मोननो थाखाय मा मा खालामनांगौ दा बेफोरखौ नायनानै जोङो माने जि आइ टेगआ गोरलैयै मोनलाबाया दा बै गोरलैयै मोनि जि आइ टेगखौहाय माने जोङो बेफोरबायदि गोरलैयैनो जानला मोनला खामानियाव बाहायनो नाङा आरोखि गोबां खस्थ'नि दारै जोङो जि आइ टेगखौ मोनदों नङा होमबा दा बियो मोनसे फिसा खामानि जानो हागौ नाथाय सानखांनो हानाया बिराद गिदिर खामानि आरोखि दा बेखायनो दा जोङो बैफोराव माने बिजेपिनि फामे बिबारखौ होनो नाङा आरो इउपिपिएल लिरनो नाङा आरोखि बेखौहाय जोङो माने नन पलिटिकेल नङाबा पलिटिकेलजों सोमोन्दो गैयि मानसिखौबो जोङो आर'नाइखौ गानहोयोना नामा बेवहाय इउपिपिएल लिरनाय थायोब्ला बेवहाय बिजेपिनि फामे बिबार सिगनेल थायोब्ला बैफोर माने आर'नाइया फिउचाराव बाहायजायै अबस्था जागोन आरोखि आरो बैखौ माने गुबुन किसुमान मानसिफ्रा गाननो गिनाय अबस्थाया जागोन आरोखि आर'नाइखौ होबा बयबो लायो नङा होमबा सोब जाथियानो लायो माने बारलायलायो आरोखि आर'नाइ मोनोब्ला नङा होमबा मोनसे खामानियाव नाथाय बेयाव जुदि मोनसे पलिटिकेल पार्टिनि सिगनेल थानाय लोगो लोगो बै आर'नाइखौ गानोब्लानो बै पार्टिनि मानसि जाबाय नामा साननानैहाय गिखांनाय फैगोन आरोखि लासै लासै अब्ला जोंनि आर'नाइया मैलु गैयि जालांगोन आरोखि दा बेखायनो जोङो नै बेफोरबायदि खामानिखौ मावनो नाङा जे आर'नाइयावहाय बेफोरबायदि माने मोनसे पलिटिकेलनि गाब फुननाय खामानिखौ मावनो नाङा आरोखि दा बेखायनो फैबाय थानाय भबिष्यआव बुजिनो नाजा आरो बाजै ग्रेमसियाबो एसे बुजिदो आदा लावदुमाबो एसे बुजिदो बे प्रडाक्टआ जों मिथिगौ नैबे जानाखि बे नैबे बाजै ग्रेमसि नङा होमबा बे बाजै ग्रेमसिनिनो खामानि जागोन बियो माने बिथाङाथ' एसे डिजाइनार बायदिबो नालाय खामानियाथ' माने डिजाइनार मानि खामानि मावलाबायो नालाय दा बेखायनो बे खामानिया जानो हागौ दे माने बे डिजाइनखौ आदा लावदुमनोहाय बाजै ग्रेमसियानो बानायदों आरो बेखौनो लोगोसे माने बिजेपिनिफ्राय एबार केन्डिडेट लागोन नालाय आदा लावदुमा माने डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मामानोहाय बेखौनो माने गानहोहैनाय अबस्थाया जादों आरोखि नैबे हले जाहैबाय माने इउपिपिएलनि जानाखि सिगनाल नङा होमबा नैबियो बेफोर इउपिपिएलनि जानाखि सिगनाल बियो हले गोसो जानानै मावथारदों आरोखि सोरबा साफा सानै इउपिपिएल पार्टिनिफ्राय गासिबो थिनाखै बेखौ रावबो थिनाखै नाथाय साफा सानै माने एमब्रयदारि एसे एनै सुनो आगर गोरों नङा होमबा बे मानसिनिसो खामानि जाथारगोन आरोखि बियो दा बेखौ मावनानैहाय बेखौ माने नायनायथारनाय जादों आरोखि बियो नैबेयो माने नायनायथारनाय माबायदि सुयोब्ला माबायदि जागोन बेखौ नायनायथारदों सासे बर' मानसियानो बेफोरबायदि आगरखौ एरथारदों नैबे बाजै ग्रेमसिनि खामानि जागोन बिजेपिनि सिगनेल लागायनाया आरो नैबे इउपिपिएलनि सिगनेल लागायनाया जाहैबाय इउपिपिएलनि सासे एमब्रयदारि माने माबा माबि सुनो गोरों मानसिया बेखौ टेस्ट नायनायथारदों आरोखि माने बाखनायनाय मोनगोन नामा हयथ'बा सानदों जानो हागौ बिटिआरनि सिइएम माने आफा प्रमदआ बिराद मोजां मोनगोन बे आर'नाइखौ मोनोब्ला बेफोरबायदि सानदों खोमा बै माबाखौनो आर'नाइखौनो आफा प्रमदनोहाय गिफ्ट होगोन नङा होमबा नैबेफोरखौ साननानै मावदों खोमा नाथाय एक्जेक्टलि बिदि जानाय नङा मालाबाबो माने मोनसे पलिटिकेलनि गाब फुननाया आर'नाइयाव माने साबजाथाव नङा आरोखि दा बुजिदो जोङो जि आइ टेग मोननो थाखाय बिराद खस्थ' खालामनांगौ नांथाब नाजानायनि गेजेरजोंसो जों जि आइ टेगखौ मोननो हायो नाथाय बेयाव हरखाबैनो माबा मोनसे पलिटिकेलि इसु खालामहैयोब्ला पलिटिकेलि मोनसे गाब फुनफैयोब्ला आर'नाइया मोनसे साबजाथाव खामानियाव बाहायजाया आरोखि एनिवे आं एथ'ग्राब बुंनो साना जोंनि माहारियारि आफाद आरो बेजोंनो लोगोसे साहित्य सभा जोंनि बर'फोरनि माने गोरों गोरों मानसिफ्रा बेफोरनि सायाव एक्सन लानांगौ बा बर'फोरनि माहारियारि जाथि फोथांग्रा आफादफ्रा बेवहाय एक्सन लानांगौआ गोनांथार होननानै आं सानो आरोखि